दावबायलांबाय आंनि जिउनि लामाजों नाथाय मादि खालामबावगोन मादि गासैबो हेंथा हेंसिल' गासैबो जाबाय माथो गावजों गावल' नांलाय खमलाय एना एनि माथो ससियेल मिडियाआव गाव गावजोंल' भाइराल जानाय नुबाय थायो माथो गावजों गावल' नांलाय खमलाय नुबाय थायो माथो जाबावगोन जेबो मिथिस'नांगोन ना बर' हारिफोरजों नाथाय दिनै खौसे जानो सानब्लाबो खौसे जानो हाला गावजों गावल' नांलाय खमलाय अखा नायबानो भाइराल जानाय गावजों गावल' दिनैसिमबो बर' हारिनि गेजेरावहाय जेब्लायबो मोजांखौनो सानो जेब्लायबो खौसे जायोबोला जेब्लायबो मोजां जागोन सानो नाथाय दिनै हनै मानो गावजों गावल' नांलाय खमलाय जाबाय थायो बोरै जागोन बेफोरबायदिजोंहाय दिनै हनै सोरबाया मोजां सानो सोरबाया गाज्रि सानो सोरबाया मोजां मावनो सानोब्ला बेखौबो हेंथा हेंसि होयो जेब्लायबो लामा सामाफोराव एटेक खालामबायनो सानो नाथाय बोरै जागोन जाखो बेजोंलाय बोरैहाय हारिखौ फोजौलांनो हाबावगोन बर'फोरा दिनै रोजा रोजा थैबोबाय सानखौहाय सुबुंनि गोथै बाना बोहैबायबाय दिनैसिमबो गाबखांनाय गैला गावजों गावल' बोरै जागोन एना एनि थाइबाथाय नै पलिटिक्सनि हनै माथो गासिबो जाबाय गारि लबि गावखौल' सानो माथो महाराजा पाब्लिकफोरखौ नांगौ समावल' बुथुमबायो जेब्ला नाङा जायो अब्ला नाथुर नाथुर खालामबायो गेट सेरनिफ्राय थांना हनै महाराजा बायदि नांबाय थायो मालाय देरहाबाय नालाय दायो लंकायाव थांना राबन जाबाय गावखौ सानना उसुर हारि बंस'नि गावखौ जेब्लायबो राजायावहाय दोनना लाबाय बडिगार्ड लाना थाबाय थिंबाय नाथाय मारै जागोन हारिनि फारसे साननाय गैया गावनि पकेटाव इनकामा बेसेबां फैखो बेखौल' कालेक्सन खालामबायनाय केलकुलेटर लाना सेरबाय बायथिंनाय दिनै बेसे थांखो बेसे फैखो बेखौल' हिसाब